गिबियावनो आङो गासै बड'लेण्ड गासै रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। थारैनो दिनै गेजेर बिजनि दख'रा दुलाराय फरायसा आफादनि गंगानि जिथु हाबाफारिखौ सरजाबनानै बोसोरसालि जथुमखौ सरजाबनानै जिथु गोजोन हारिमुवारि हानजा सुनाय हाबाफारि बे हाबाफारियाव आङो थारैनो बेखेवगिरि महरै बाहागो लानानै आङो निजेखौनो खाफाल गोनां बायदि मोनदों। थांनाय समाव जोंहा दुलाराय फरायसा आफादा बर' हारिनि सोरांनि थाखाय आलादा रायजोनि थाखाय जि हाबाफारि लाबोदों हारि दानायनि जिथु हाबाफारि सोलोंथाइनि हाबाफारियानो हक गुबुन बिफाननि जिथु गोनांथि हाबाफारिफोर बे थारैनो बाख्नायथाव। आरो बेल' नङा, बे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दुलाराय फरायसा आफादनि अनगायै जोंनि बर' हारिनि जिथु जेंना जेंसि थारैनो मोगथाङाव महर होनाया जोबोद गोब्राब जागौमोन। बे ओनसोलाव गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि जिथु खौसेथिनि जिथु हाबाफारि जाथि जनगोष्ठिफोरखौ खौसे लाखिनानै बर'नि सार्थखौ जाहाथे गणतान्त्रिक भाबै जाहाथे आवगायलांनो हायो, जौगाथायखौ जाहाथे आवगायलांनो हायो, बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा थारैनो गोसो गोरबोनिफ्राय हारिनि सार्थआव खामानि मावबोबाय थादों। बे थारैनो जोबोद थुलुंगा होथाव हाबाफारि। आं बेखिनियाव आङो बर' फरायसा आफादनि हाबाफारिखौ आङो रोजा रोजा सालाम खालामो आरोखि। थारैनो बे हाबाफारिया जोंनि हारिनि थाखाय जोबोद ओंथि गोनां। बे हाबाफारिनि गेजेरजों गुबुन जोंनि बर' हारिनि जिथु रायजो जानायाव समाज खुंनायाव जिखिनि हाबाफारिफोर दङ, गोदो गोदायनि आबै आबौफोरा जि हाबाफारिनि गेजेरजों बर' हारिखौ गुबुन हारिनि खाथियाव जिथु सिनायथि होनायनि हाबाफारि, गासै आइटेमखौनो बे हारिमुवारि हानजा सुनायनि गेजेरजों निस्सय फोरमायथि होनो हागोन आं बेखौ फोथायो आरोखि।